सासे राजानि बोलोआ सान्थ्रिफोरानो जायो नामा? ना बिनि धोननि बाख्रियासो जायो? ना बिनि आन्दोआव माबा मोनसे दं जायखौ जों नुवाखै? बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननो मोनसे बेबायदि सल' बुंनो थांगासिनो दङ जेरावहाय सासे राजानिल' सल' नङा, नाथाय बियो जों साफ्रोमनिबो गोसोनि बाथ्रा जागोन। बेनिखायनो जै मसीह होननानै साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो जिसु ख्रिस्टनि मुङैनो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बयखौबो बरायबाय। अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि सल' खोनासंनो मोजां मोनोब्ला बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय जागोन। मानोना बे सल'नि गेजेरजोंनो जोङो इसोरनि बोसोनखौबो नायगोन आरो इसोरनि बोसोना जोंखौ मा बुङो बे सल'नि गेजेरजों जोङो नायगोन। दा बेयावहाय भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन। बे सल'आ नोंथांनो लागै गोबां बाथ्राखौ फोरोंगोन, गोबां बाथ्राखौ बुंगोन। दा बेयावहाय भिडिअ'खौ जोबजासिम नाय आरो लोगोसे बे भिडिअ'आ जुदि नोंथांनि गोसोआव हमदांदोंब्ला, नोंथांनि गोसोखौ गोजोन होदोंब्ला नोंथाङा लाइक होनो दाबाव। दे अब्ला अनजाग्राफोर, जोङो भिडिअ फारसे आवगायलांदोनि। गोदो गोदाय मोनसे समायना आरो जौगानाय रायजो दङमोन, जाय रायजोनि मुङानो जादोंमोन एलियन। जेरैथिंबो आबादजों बुंफबनाय रायजो आरो बेयाव थानाय गासैबो फोरजाफोरा बयबो सुख सान्तियाव थायोमोन। आरो बै रायजोनि राजायानो जादोंमोन राजा आरिया। बियो बोलोगोरा राजामोन, नाथाय दुगा नङामोन। बियो सानफ्रोमबो फुङाव गावनि न'नि गोजौ खथायाव थांनानै रायजो फारसे नायहरोमोन आरो बेबायदि बुङोमोन, बे रायजोआ आंनि नङा, बे रायजोआ बै सुबुंफोरनि एबा फोरजाफोरनिसो, बेबायदि होननानै राजाया सानफ्रोमबो बुङोमोन। सानसेखालि बियो गावनि राजमहलाव बयखौबो लिंनानै मोनसे सोंलु सोंनायसै आरो राजाया गोख्रों रावजों सोंलुखौ सोंनायसै, बे रायजोआव बयनिख्रुइबो बेसेन गोसा बेसादा मा? बेबायदि होननानै सोंबाय राजाया। सनायानो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन होननानै सासे मन्त्रिया फिननाय होबाय आरो गुबुन सासेया फिननाय होनायसै, सान्थ्रियानो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन होननानै। आरो थामथियाव सासे सुबुङा गसंनानै बुंनायसै, महाराज, राजानि राजमहलानो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन, बेबायदि होननानै फोरमायबाय। आरो राजाया बयखौबो नायनानै मिनिस्लुनायसै आरो लासैयै फिननाय होनायसै एबा लासै रावै बुंनायसै, नोंसोर जिफोरखौ बुंबाय बेफोर गासैबो नङा। जोंनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन बेसादानो जाहैबाय जोंनि गोसो। जोंनि गोसोआ बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन, बेबायदि होननानै राजाया बुंबाय। आरो बै समाव राजानि फिननायखौ मोननानै एबा राजानि फिननायखौ खोनानानै बयबो दरबाराव थानाय मानसिफोरा सिरि सिरि जाबाय आरो बै बुंनाय बाथ्रानि ओंथिखौ बुजिजोबाखसै। आरो बेनि माखासे साननि उनावनो राजाया सासे साधारन सुबुं बायदि, सासे साधारन मानसिनि ड्रेस गाननानै, फसाक गाननानै गावनि रायजोनि हालोदफोरखौ नायनो थाखाय, खबर लानो थाखाय बियो ओंखारलांबाय। बियो थाङै थाङै मोनसे फिसा गामियाव मोनहैबाय आरो बै फिसा गामियाव सासे गोरिब निखावरि सासे सेंग्राखौ लोगो मोनहैबाय आरो जाय सेंग्रानि मुङानो जादोंमोन एलियाब। सेंग्रानि गाननाय जि जोमफोरा जिनायमोन आरो साधारन जिउ खुंनायमोन, नाथाय बै सेंग्रानि मोखाङाव मोनसे रंजानाय दङमोन, मोनसे सुकुन, मोनसे सुख सान्ति, मोनसे गोजोना नुजादोंमोन। राजाया सेंग्रानि सेराव थांनानै सोंहैनायसै, नों माबोरै एसेबां गोजोनै दं? मानोना नोंनियावथ' बेबायदि थोजासे जेबोआनो गैया। बै समाव सेंग्राया मिनिस्लुनानै राजानि सोंनायनि फिननायखौ ओरैबायदि होनायसै, आंहा गासैबो दं, आंनि नखर दं, आंनि फोथायनाया दं, आंनि इसोरा लोगोसे दं। बै हावरिया सेंग्रानि बुंनाय बाथ्राया राजानि गोसोआव नांबाय। माखासे सान बारलांनायनि उनाव रायजोआव मोनसे खैफोद फैबाय। हरखाबैनो अखा फैनाया थाद'बाय, आबादफोरा रानबाय आरो गोबां सुबुंफोरा मोनजायै जाबाय। राजानि राज उलाफादाव हाखा दावरा जाजोब्बाय। सासे मन्त्रिया बुंनायसै, महाराज, जों गुबुन हादोरनिफ्राय मदद लानो नांसिगोन खोमा, बेबायदि होननानै बुंबाय। आरो गुबुन सासे सेनापतिया बुंनायसै, महाराज, जोङो गुबुन हादराव हामला खालामनोसै, दावहा खालामनोसै आरो आदारफोरखौ सेनानै लाबोनोसै, बेबायदि होननानै सासेया सेनापतिया बुंनायसै। जि समाव मन्त्रि आरो सेनापतिया बैफोर बाथ्राफोरखौ बुंबाय थादोंमोन, बै समाव राजाया गोबां सिरि सिरियै दङमोन। जेब्ला मन्त्रि आरो सेनापतिया बुंबाय थादोंमोन, बै समाव राजाया जे सिरि थाबाय थादोंमोन, बै समाव राजाया बै हावरिया सेंग्रानि बुंनाय बाथ्राखौसो गोसोआव फैबाय थादोंमोन। आंहा फोथायनाय दं, मेरा बिश्वास हे होननाय जि बाथ्रा, आंहा फोथायनाय दं, बे बाथ्राखौसो बियो गोसोआव लाबोबाय थादों, गोसोखांबाय थादोंमोन। राजाया लासैनो गसंबाय आरो गुरै रावाव बुंनायसै, जों गिबियावनो इसोरनियाव आरज गाबगोन,
बेबायदि होननानै राजाया बुंबाय। राजानि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै बयबो दरबाराव थानाय गासैबो सोमोनांबाय। राजाया गोख्रों रावाव बिथोन होनायसै जे धोनि गोरिब गिदिर फिसा बयखौबो हांख्राय बयखौबो लिंहरदो बेबायदि होननानै बिथोन होबाय। आरो बै समाव राजाया बुंबावनायसै जोङो जोंनि बोलोजों फोथायदोंमोन एबा जों जोंनि बोलोआव फोथायदोंमोन, दानाब्ला जोङो सोरजिगिरि इसोरनियाव जोंनि फोथायनायखौ राखिनि एबा इसोरनियाव जोङो फोथायनायखौ दोननि। राजाया बेबायदि बुंनानै बयनोबो बे बाथ्राफोरखौ मोनथिहोबाय। आरो राजा बुंनाय बायदि थारैनो राजानि बै रायजोआव सानथामनि आरजनि हाबाफारिया जेरावबो सोलिबाय। रायजोआव थानाय बयबो फोरजाफोरा सुबुंफोरा इसोरनियाव आरज गाबबाय। थारैनो जेब्ला सानथाम जायो सानथामाव अखा फैनायनि जोमैया अख्राङाव फैबाय। लासै लासै अखाया फैनो हमबाय, नाथाय बे इसे इसे फैनायानो गोबां अखा लानानै फैबाय। आरो बै दै एबा अखाखौ मोननानै मानसिफोरा रंजानायजों गोजोननायजों मेगन मोदै गबाय एबा गाबनो हमबाय। आरो बै समाव गासैबो फोरजाफोरा गासैबो सुबुंफोरा राजानिफ्राय लानानै फोरजासिम गासैबो सुबुंफोरानो इसोरखौ साबायखर बावबाय। आरो बै समाव राजाया अख्रां फारसे एबा जोमै फारसे नायदावनानै बेबायदि बुंबाय, जायहा इसोरजों लोगोसे थायो बिनि गोसोआनो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन, बेबायदि होननानै अख्रां फारसे नायदावनानै राजाया बुंबाय। राजाया बै गोरिब सेंग्रा एलियाबखौ गावनि राजमहलाव लिंहरनायसै। बै समाव राज दरबाराव थानाय बयबो सानदों जे बे सेंग्राया राजानिफ्राय बान्था मोनसिगोन बेबायदि होननानै बयबो सानदोंमोन। आरो बै समाव राजाया बेबायदिसो बुंबाय जे बै सेंग्राखौ जे ओ सेंग्रा नोङो दिनैनिफ्राय आंनि बोसोनगिरि जागोन बेबायदि होननानै बुंबाय। आरो बे बाथ्राखौ खोनानानै दरबाराव थानाय बयबो हैरान जाबाय, सोमोनांबाय। आरो बिनि उनाव फिन राजाया बुंफिनबावबाय, मानोना जायहा इसोरखौ मोनबाय बियो गासैखौबो मोनबाय बेबायदि होननानै राजाया बुंबाय। आरो बै साननि उननिफ्रायनो रायजोआव मोनसे सोलायनाया फैबाय। दानाब्ला रायजोआव खालि आयेनजोंल' सोलिदों बे नङा, नाथायब्ला अननाय आरो फोथायनायजों रायजोआ सोलिबाय। आरो राजाया सानफ्रोमबो मोनसे बाथ्राखौ बुंग्रा जाबाय, बेनो जाहैबाय रायजोआ थुरवालजों नङा नाथाय गोसोजोंसो सोलियो बेबायदि होननानै राजाया बुंग्रा जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, बे खालि सल'ल' नङा नाथाय बियो मोनसे सैथो बाथ्रा। बेनिखायनो गोथार बाइबेला 1 सामुएलनि 16-7 सिरियाव ओरैहाय बुंदों, मानसि सायावनि महर मोखांखौ नायो आन्थाय आङो गोसोखौसो नोजोर होयो। दिनै बुहुमनि मानसिफ्रा गाननाय जोमनाय जानाय लोंनाय थानाय थाबायनाय गासैखौबो नायनानै जाज खालामो, नाथाय अनजाग्राफोर इसोरा जोंनि गोसोखौ नायो, इसोरा नोंथांनि गोसोखौ नायो। इसोरा जोंनि गाननाय जोमनायखौ नाया, इसोरा नोंथांनि धोन दौलतखौ नाया। नोंथांहा जुदि फोथायनाय दङब्ला नोंथाङा गोरिब नङा। बेनिखायनो बे फोथायनायखौ इसोरनि गोथार बोसोन बाइबेला इब्रायारि 11-1 सिरियाव ओरैहाय बुंदों, जों मोनगोन होननानै बरसा खालामनायखौ नंथारगौ होननानै रोखायै साननाय आरो मगनजों नुयिखौ दंथारो होननानै हमनान लानायखौनो फोथायनाय बुङो। आरो जुदि जों आरज खालामो एबा नोंथाङा जुदि आरज गाबोब्ला नोंथाङा माब्लाबाबो हारसिं नङा एबा नोंथाङा माब्लाबाबो हारसिं जानानै थाया। बेनिखायनो माथाइनि 7-7 सिरियाव बुंदों, बि अब्लानो होनाय जागोन होननानै। आरो नोंथांनि गोसोआ आरो जोंनि गोसोआ जुदि इसोरजों लोगोसे नांथाबनानै दङब्ला माब्लाबाबो फेलें जानाय नङा। अनजाग्राफोर गोसोआव लाखिगोन, सैथो मुकुट गाननाया किरिति गाननाया खर'आव नङा नाथाय गोसोआवसो थायो। आरो जाय सुबुङानो गावनि गोसोखौ इसोरनो होयो गुबैयाव बिनो राजा जायो। जेरैहाय बुंनाय दं, दावहाजों नङा खोलोमजोंसो देरहायो। थिग बेबायदिनो संसारनि गासै रोंगौथिजों जोङो देरहानो हाया, नाथाय इसोरनि गोसोजोंसो जोङो देरहासार जानो हायो। दे अब्ला बे सल'खौ नोंथांमोना खोनासंनानै जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। आरो कमेन्टआव लिरदो, आंनि गोसोखौ आं इसोरनो होयो बेबायदि होननानै। आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय जायफोरा आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला अनजाग्राफोर दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। जोबनायाव प्रेज द लर्ड जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।